फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव दोननांगौआ दिनै जों साफ्रोम समाजनाव बे बिबान जाहाथे जोंनि फरायसाफ्रा माब्लाबाबो फेग्रा मुवाजों गोग्लैसोआ मानोना बियो दिनै पृथिबियाव मोनसे जुजिनां थासारि आरो बर' हारिया जोङो बेबादि मोनसे खम सुबुं सानखोनि सुबुंफोर थानायाव बेबादि जोंनि जेनेरेशनसा इयुन जोलैया जुदि बेजों गफबोबा जोंहा जोबोद खहा जागोन आं बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों बिनि हेंथायै अरायसम खामानि मावनांगोन। दिनै चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंनि आरो सरकारि फरायसालिनि बाहाय गोरायुं आरो गाहाय फोरोंगिरि सार मेडाम बिथांमोनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे मोन 20 जोंनि माहारियारि आरो धोरोम आफाद बिथांमोनहा जयै बेखौ बानजायदों आरो बियो जोबोद बाख्नायथाव मानोना दिनैनि गुन गोनां सोलोंथाइखौ हास्थायनानै एबा चिरां जिल्लानि सोलोंथाइनि बे मोनसे दानि समनि थासारिखौ लानानै जोङो सावरायनायाव गोबां बाहाय माखासे उननि समनि थाखाय माखासे जेंनानि समाधाननि लामा बेखौ लानांगौनि थाखायबो दिनै बावहाय एजुकेशन डिपार्टमेन्टनि अफिसार्स आरो मानगोनां डिसि बिथाङाबो बावहाय बाहागो लाबाय आरो बेजों माखासे लामाखौ जों नुहुरो। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो गोबां बे जोंनि लार्निं एबा सोलोंनायनि गेजेराव जि माखासे जेंनाजों जोङो माने गोग्लैसोनानै जोङो दावगानायाव खहा मोनो एबा जों खस्थ' मोनो। दा गासै फरायसाफोरनि गुन गोनां सोलोंथाइ एबा सोलोंथाइ मोनथायखौ लांनांगौबा गुदि बिबाना बावहाय आसाम सरकार आरो बड'लेण्ड सरकारा माखासे जेंनानि समाधानखौ खालामनानै होनांगौआव दिनै जोङो बे मोनसे सावरायनायाव नुदों। जेरै फोरोंगिरिनि आंखालखौ थाबैनो सुफुंनांगौ बेयो जोबोद गोनांथार आरो बेजों बावहाय साबजेक्ट हिसाबै मेथ्स साइन्स जोबोद जोंनियाव दाबो माने फोरोंगिरि गैयैनिनो जोङो दाबो बेवहाय गोग्लैसोनाय। मोनसेया जोंनि बे फरायसालिफोरनियाव गोबां सिंगेल टिचार एबा जिर' टिचार एबा बेवहाय ट्रान्सफार रेसनेलाइजेसन आरो गुबुन गुबुन रोखोमै माने डिपुटेसनाव थांनाय गुबुन गुबुन बायदिसिना बेफोरखौ लानानै मोनसे जेंना आकारै बियो नुजादों आरो बेखौ लानानै समाधान खालामनाय एबा पलिसि इमप्लिमेन्टेसनाव गोथों लामाजों माबोरै ट्रान्सफार जानांगौ माबोरै डिपुटेसन लानांगौ माबोरै माने सोलाय सोल' खालामनांगौ बेखौ माने नांनायखौ एबा फरायसाफोरनि गोनांथिखौ गुदि खालामनानै राइट टु एजुकेसनखौ गुदि खालामनानै फोरोंगिरिनि बेबादि माखासे माने रानसारनाय एबा पस्टिं एबा बायदिसिना बिथांमोनखौ नोजोर लानानै सरकारा खामानि मावनांगौ होननानै जों सानो। आरो थामथियाव जों नुयो जे माने दा गोबां माने इनफ्रास्ट्राक्चारनि बिथिङावबो बावहाय दाबो खहा जानानै दं आरो बेखौ लानानै सालिजारि खालामनांगौ सरकारनिफ्राय जेराव नांथारगौ जेराव गोनांथार बेफोर समाधानखौ एलपि स्कुल एमइ स्कुल बिथांमोना नोजोर लानानै खालामनानै होनांगौ आरो बिनि गेजेरजों जाहाथे जोंनि फरायसाफ्रा सोलोंथाइ मोनथायखौ सेकिउर्ड जायो मानोना बे रैखाथिखौ हास्थायनानैनो संबिधानाव बियो फान्डामेन्टेल राइट। दा बिनिखायनो दिनै गुबुन गुबुन जेंनानि गेजेराव बेफोर माखासे एकदम गुदि जेंना आरो जायखौ लानानै गोबां आरो मोनसेबाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै बावहाय मिथियो बिथांमोनहा गाहाय फोरोंगिरि एबा गोरायुं सारमोनहाबो फोरमायदों गोबां फोरोंगिरि बिथांमोनहाबो मटिभेसन जानांगौ दङ इन्सपायर्ड जानांगौ दङ मानोना जों मानि थाखाय दिनैनि जुगनि सोलोंथाइयाव बेबादि खामानि जे सोलोंथाइनि गेजेरजों जोंनियाव आंखालखौ सुफुंनो थाखाय सोलोंथाइया बिराद इम्परटेन्ट सोलोंथाइया जोबोद गोनां आरो बेखायनो बेबादि जे माने जोंनियाव माने बे डेफिसिट एबा खम जानानै थानायखौ जों बांहोनो थाखाय जोङो बावहाय फोरोंगिरिनि साख्रि मावो जोंनिफ्रा गोबां फोरोंगिरिनि साख्रि मोननानै दङ आरो बेखायनो बेयो मोनसे बिबान बे मोनसे दायथ' होननानै जों खावलायगोन दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे साफ्रोम फोरोंगिरिया जाहाथे गावनि फरायसाफोरखौ गावनि असे उननि आंखालखौ सुफुंग्रा साफा साफा गोरों गोरा जानांगौ बिनि थाखाय बिथांमोना नोजोर लागोन आरो बिथांमोना फरायसालिफ्राव गाहाय फोरोंगिरिजों लोगो जानानै आरो गोरायुंफोरजों टिमाव थानानै जयै फरायसालिखौ माबोरै साबना हामना खालामनो हायो बेखौ जाहाथे नोंथांमोनहा नोजोर बोगोन फरायसालियाव नोंथांमोननि आब्रुथिजों फरायसाफोरनि आब्रुथि जौगानाय आरो दावगानांगौनि थाखाय जोबोद दाबो माने बियो जोंनियाव माने मा होनो बेखौ इंराजियाव डिफिसिट होनदोंमोन आरो बेखायनो बे आंखालखौ सुफुंनो थाखाय दिनै नोंथांमोनहानो दिनैनि समाव फोरोंगिरि जानानै दङब्ला बे नोंथांमोननिनो गुदि बिबान आरो बेखौ लानानै जों दुलाराय बर' फरायसा आफादाबो आसा खालामो बिमा बिफा बर' समाज बेयाव जों मोनसे खावलायनो लुबैदों दिनै बाहाय गोबां बाथ्रा बेरखांदों सरकारि फरायसालिनि जिहेथु सार मेडाममोन दङ बिथांमोना मोनसे खावलायनाय लाखिबाय आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आं नोंथांमोननि गेजेरजों
बेखौ खावलायहरनो लुबैदों जे माने सरकारि फरायसालियाव फोरोंनांगौखौ जोंनि बिमा बिफा नोंथांमोनहा माखासे पर्यायसिमाव गोबां माने बुजिनांगौ साननांगौ माखासे थासारि दङ मानोना इउनिफर्म बिजाब गुबुन गुबुन बिथिंखौ सरकारा फ्रियैनो होजोबनांगौ जायो बेखौ जों मोनो। बिनि अनगायैबो दिनैनि कारिकुलाम दिनैनि एनसिइआरटिनि बिजाबजों लेखा फरायनानै सोरबा डक्टर इन्जिनियार जानायल' नङा जोङो गावनि जिउ खांनो थाखाय गुबुन गुबुन खामानि सोरबा माने इन्डास्ट्रियाव फिसा फिसा लेबार जबाव सार्टिफिकेट नांगौनि थाखाय कनसेप्सुवेलि एबा बुजिनो हानाय समसिमाव दिनैनि एनसिइआरटि कारिकुलामा होजोबदों। बेखायनो सरकारि फरायसालियाव बेखौ गेबेङै दिनैनि बावहाय गोरों जोंनि रोंगौसा फोरोंगिरि सार मेडाममोनहा बे गेपखौ फोरमायदों जे जोंनि बिमा बिफाफ्रा दाबो सरकारि फरायसालियाव मानो गावनि फिसाखौ हरनो गोसो जाया बेखौ माने जाहाथे जोंनि गार्जेनफ्रा एसे सांग्रां जायो जों खावलायबाय। मानोना बेजों जोङो माने गोबां मुलाम्फा मोननो हायो आरो बिथांमोनहा ट्रेनिं मोननाय गोबां फोरोंगिरि दङ आरो गोदान गोदान फोरोंगिरि फैयोब्ला बिथांमोना वेल ट्रेन्ड जों फोथायो आरो बिथांमोना दानि गोदान जुगजों लोगोसे गोबां खाब जानाय बुजिनो हानाय बुजायनो हानाय गोहो दङ जों फोथायो आरो बेखौ लानानै जोंनि गुन गोनां सोलोंथाइया जोंनि फरायसाफोरनियाव दावगालांनांगौ आरो बेखायनो चिरां जिल्लानि नैबे दिनैनि बे बानजायनाया जोबोद ओंथि गोनां आरो उननि समावबो गुबुन गुबुन खोन्दोआव बेबायदि सावरायनायजों जोङो सोलोंथाइखौ दावगाहोनायाव बयबो बोलोफोरा नांगोन आरो बे जोंनि समाज माहारिनि बिबान। मानोना बर' बिजोङा जोङो जोबोद गोजौआव दावगाबाय आरो बेखौ लानानै जोंनि बर' बिजोंनि आरो बर' फिसाफ्रा जोङो बेजों माने ओरैबायदि गोख्रैयाव जों थांनो हायो। दा दिनै जोंहा बेवहाय IOCL आवबो साख्रि मावनानै थानाय जाय बिथाङा हिउमेन रिसर्स माने डिपार्टमेन्टनि बिनि माने जेनेरेल मेनेजार मुसुखा बर' बिथांखौ रेफारेन्स होनो लुबैदों। बिथाङाबो बर' मिडियामनिसो आरो बेबायदिनो गोबां कर्परेट जब मावनाय दं प्रफेसार्स मावनाय दं एबा गुबुन गुबुन अफिसार्स बेंकआव थांनाय दं आरो बेखायनो दिनै जोङो ओरैबायदि मोनसे गोसो सिमफायनाङा आरो बेजों जों बयबो दावगानो हायो बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बिमा बिफानि सांग्रांथिखौ जों खावलायबाय आरो फेग्रा मुवानिफ्राय गोजानाव दोननांगौआ दिनै जों साफ्रोम समाजनि बिबाननि समाजाव बे बिबान जाहाथे जोंनि फरायसाफ्रा माब्लाबाबो फेग्रा मुवाजों गोग्लैसोआ। मानोना बियो दिनै प्रिथिबियाव मोनसे जुजिनां थासारि आरो बर' हारिया जोङो बेबायदि मोनसे खम सुबुं सानखोनि सुबुंफोर थानायाव बेबायदि जोंनि जेनेरेशनसा इयुन जोलैया जुदि बेजों गफबोबा जोंहा जोबोद खहा जागोन। आं बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा जों बिनि हेंथायै अरायसम खामानि मावलांगोन।